खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। लोगोसे सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायबाय। दिनै 23 अक्ट'बर 2023 मायथाइनि गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौबो गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बाथौ आरजनिफ्राय फैनाय रायजो राजाफोरखौ BPF हान्जाया लांनानै जयनिं जाहोहैदों। थारैनो बाथ्राया जोबोद साननो गोनां। आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादोंमोन दि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जयनिं हाबाफारि लानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। लोगोसे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बेबो रोखायै जादोंमोन दि हाग्रामा महिलारिया गावनि मानसिफोरखौ गावसिनि दोलोआवनो फिन जयनिं जाहोबाय थानायखौ गुबुन गुबुन समाव नुनो मोनबाय थानाय जादों, जायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनबाय थानायबो जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे बाथ्राया सोराङाव फैनायखौ मिथिनो मोननाय जादों। थांनाय मंगलबारखालि BPF हान्जाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बिएफआव मोनसे जयनिं हाबाफारि लानायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन, जेराव BPF दोलोआ गोबां रायजो राजाफोरखौ जयनिं हाबाफारिखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारियाव मोनसे नंखाय जयनिं हाबाफारि लानायखौबो रायजो राजाफोरा बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोनदों। नंगौ, जाथाया जादों BPF राजखान्थि दोलोआ रौता बिएफनि सिङाव थानाय मोनसे गामियाव जयनिं हाबाफारि लाहैदोंमोन, जेराव BPFनि माखासे सोद्रोमाफोरा रायजो राजाफोरखौ बाथौ आरजनिफ्रायनो थोंजोङै लेंनानै लाबोदोंमोन। थारैनो बिथांमोनहा गामियाव आलासि फैदों, आलासिफोरजों एसे नुजाफै, सावरायज्लायफै होननानै बिथांमोनहा थोंजोङै बाथौ आरजनिफ्रायनो रायजो राजाफोरखौ लेंनानै लाबोदों। लोगोसे थारैनो बिथांमोनहा लेंनानै लाबोनानै BPF राजखान्थि दोलोआव माब्ला गावसिनि नामखौ लिरनानै लाखोमाखो थोंजोङै BPFनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव एबा समाजारि बिजोङाव जयनिं हाबाफारि लानायखौसो दिन्थिनो मोननाय जायो। लोगोसे फालि गानहोनानै बिथांमोननि मुंखौ साफा साफायै गाबज्रिनाय जायो होनना बिथांमोनहा अजद होनायखौ मिथिनो मोनदों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया बे रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होदों, जेराव बिथांमोनहा मोनथिनायमोनब्ला बेबायदि थांनाय नङामोन। नंखायै बिथांमोनहा जयनिं हाबाफारि लाहोनानै समाजारि बिजोङाव हगारनानै होदों होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथांमोनहा UPPL राजखान्थि दोलोआवनो थादोंमोन आरो इयुनावबो UPPL राजखान्थि दोलोजोंनो थाबाय थागोन होननानैबो रोखायै बुंथिनानै होबावदों खौरां बिजोंनि गेजेरजों। दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 2023 मायथाइनि 8थि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ फैगौ दिसेम्बर दाननि 17 अक्ट'खालि खुंनो थि जाबाय। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै बर' फरायसाफोरखौ गुबुन गुबुन आखा-फारा खालामनांगौनि थांखिजों गोबां बेबायदिनो सोलोंथायारि मिरु आनजादफोरखौ खुंबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो आरोबाव बे आनजादखौबो बिथांमोनहा गुबुन गुबुन समनिफ्रायनो खुंबोबाय थादों, जेराव देग्लायनि 8थि मिरु रोंगौथि सायख' आनजाद एबा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामखौ फैगौ दिसेम्बरखालि खुंनो थि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि गुबैयै बे थांखिखौ मैया दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च ट्रास्टनि मोनसे सावरायमेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसाफोरा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्चखौ गुबैयै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि जोहैनो खुंबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो देग्लायबो 8थि मिरु रोंगौथि आनजादखौ फैगौ 17 दिसेम्बरनिफ्राय खुंनो साखाफारा जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। गुबैयै मैयानि बे सावरायमेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि रोमदान बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मोनसे समनि आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि एबा आथिखाल BPFनि गागि दैदेनगिरि मानगोनां प्रमिला रानी ब्रह्मआ दुर्गा बिमाखौ खुलुमनायनि नामाव समाज आरो गासै सुबुंफोरनि गेजेराव गोजोन, खौसेथि आरो जौगानांगौनि थाखाय आर'ज खालामदों। नंगौ, मैया खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला देग्लाय 2023 मायथाइनि दुर्गा बिमा फुजाखौ फालिनाय समाव बिथाङा क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन थावनियाव थांनानै गुबैयै बिथाङा आथिखालाव
सुबुंफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानांगौनि थाखाय आर'ज खालामदों होनना खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि देग्लाय 2023 मायथाइनि दुर्गा फुजाखौ फालिनायखौ जोंनि गेजेराव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो नङै दैदेनगिरि बिथांमोनखौ फुजा खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैया आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मखौबो दुर्गा फुजा बिमाखौ खुलुमनायजोंनो खौसेथि, गोजोन आरो जौगानांगौनि थाखाय आर'ज गाबदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों। थारैनो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दुर्गा फुजा समावनो देग्लाय बर' लाइमोनफोरा 3 खेबसेयावनो जिउ गोमानायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो आथिखालाव दुर्गा फुजानि नामाव जोङो बयबो लाइमोनफोरा सांग्रां जानाया मोजां, जेराव बयबो बायदिसिना फेग्रा मुवा लानानै गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि मावनायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे गारि मटर सालायनायावबो जोबोद कन्ट्रल गैयै जानायनि जाहोनाव बेबायदिनो बोसोरफ्रोमबो जाब्रथाइजों जानायखौ मोगा-मोगि नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि दुर्गा मेला नायनो फैनायाव माखासे बर' लाइमोनफोरा खनसेयैनो 3 जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथांमोनहा रुपहियाव जानाय मोनसे दुर्गा फुजा आरो बाथौ मेलायाव बिथांमोनहा बेरायनो फैदोंमोन, जेराव बिथांमोनहा गंसे बाइकआवनो गाखोनानै फैनायाव हरखाब लामानि जाब्रथाइ जानायलाय जाब्रथाइ जानाय 3बो जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे रुंसारि जानाय 3 लाइमोनफोरखौ फारियै दैमा बसुमतारी, सहेनसिं बसुमतारी आरो सुजित बसुमतारी होननानै सिनायथिनाय जादों। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे बिपिएफ राजखान्थि दोलोनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा आथिखालाव दुर्गा फुजाखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय दुर्गा मन्दिरफोराव आर'ज गाबनायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा गुबुन गुबुन दुर्गा फुजा मन्दपफोराव थांनानै आथिखालाव रायजो जानाय बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन रायजो राजाफोरनि थाखाय जाहाथे बयबो खौसेयै, गोजोनै आरो आलो गोजोनै थांनानै थानो हायो, बेखौ नोजोर बोनानै दुर्गा बिमानियाव आर'ज गाबदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। नंगौ, मैयाबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार टाउनाव थानाय गुबुन गुबुन दुर्गा मन्दपफोराव बेबायदि आर'ज गाबनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे बाथ्राखौ गावनो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। लोगोसे फैबाय थानाय समाव गुबुन मोनसे जायगायाव थांनानै दुर्गा बिमानि सायाव आर'ज गाबगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों।